गोदोर जाबाय। ओइनै सैमा फिसाया। सैमा फिसाया ओइनै। गोजौ जाबाय। वाव सान्दुङा। Good morning, guys. गोसो फागुन फागुन मोनानि नोंखौ गोसो गोसो फागुन Hello, good morning. Oh, sir. Sir. Dipun Ramsari. मा खालामदों सार? बबाव दं? गुमैमोनाव दं उदालगुरियाव। उदालगुरियाव। नोंलाय? नोंलाय अबाव दं? खावला सार? पुष्पा रस झुकेगा नहीं चला। Oh, Deepan sir, like a like. Này, bobby location dong ang nai.
नेट मोजां नाङाखैलै जाखांबाय नामा फुंनि खबला सार ओंखाम जाबाय नामा दाबो जाया माथो खालामदों दालाय खबला सार गेम गेलेयाखै नामा गेम गेलेयाखै हैस दाबो उन्दुबाय थायो नामा सानानो जौलायलांबाय नंखाय नों गेम गेलेयाखै फ्रि फायार आंबो गेलेफिनसै एबार मबाइला मोजां नंला मानो मोजां नंला जाखो गोदान लादो गोदान लावगा सारना बेयाव एलबर्ट सारना बेयाव पक' गेमिं फन माला लावगा सारा गोदान लाबायनो आइकु नोंनाबो लादोसो मागो मेलाया माला खबला सार हरैनो र' गाबोननिफ्रायनो जागोन गाबोन खै थारिख र' 16 17 गाबोनथ' आरो लाइक खालामब्रा लाइक खालामग्रोनो रोङा नोंलाय लाइक खालामनाय दिपुन खोमासो मानबाय दा खालामगोन दे औ नोंबो मबाइल गोदान बिलावानाव ओमफ्राय लाइभ होबाय था गेम गेलेनानै भिडिअ हगारबाय था जाबाय दा औ जाबाय थेंक इउ बेस्ट अफ लाक मिनिबावो दा खावब्ला सार मिरगा सारा न'आव दंना गैया नंगौ मिरगा सारा न'आव दंना गैया खावब्ला सार दं मा खालामगासिनोलाय बाथौ बाथौ फुजा जादों नामा सोर होदों गावस्रा सुखि थाङाखै सुखि बेरायनो सुखि थाङाखै नामा होनदों बेरायनो नोंस्रा दिनै मा बार आदसा बाथौ फुजा होदों मा दंलै मागो मेलायावलाय आदसा औ दे थांथ'ना होमबा आंखौ नेबाय था दारागाव बेरायनांगौ दारागाव सुकियाव मा होनो बैग्रि फिथाइ जानांगौ बैग्रि संख्रि बानलु लालायनाङा दुन्दिया बाथोनजों मोनबाय खोमालै ने बैग्रिया दिपुन सार ओंखाम जानो उन्दुनानै सिखारनानै लोगो जानोसै नामा नोंलाय मोखां सुवालासिनो बिदिनो थाबाय था
मबाइलखौ दोननानै ओंखाम जाबाय था बिसिनायाव गालांनानै ओंखाम जायो था हेलौ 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 गुड मर्निं हेपि मागो दमासि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय आरो फिथा जायै जायै उदैफ्रासो गाज्रि जालांजोब्बायलै मागो होनब्लाथ' उदैयासो गाज्रि जागोन मा जाबावगोन गोसो सिङाव सायखन थिना दोनदों अनजालि जिखौ बे अनजालि दोनखारलांबाय गोसो थिना दोनदों Kimbo, Kimbo, Kimbo. Kimbo. Pinky, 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 Pinky. Pinky, Pinky, Pinky. Khidang nama nang kebo? Khidang deh nang. Khidang. Santam. Khidang deh nang khidang. Khidang khidang. Dekhiye khidang. Khidang dang. Khidang dang nang eh? Mat kamdeng ma? Mat kamdeng? Gibo. Gibo mat kamdeng. Mat kamdele? Gibo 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 gibo. Lei, kutu salah. Haram kutu. Pinky, Pinky. Pinky, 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 Pinky. Pinky, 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 Pinky. Pinky, Pinky, Pinky. Masih skjutan lite. Pinky, Pinky, Pinky. Pinky, Pinky, Pinky. Khidang dang nang kebo? Hei, khidang nang tuai deh. Khidang dang. Khidang nang. Dekhiye khidang ma? Mat kamdeng. Mat kamdeng. Hah?
माथो मावदों माथो मावदोंलै खिन्थायाबो नालाय मा मावदों मा मावदों बुं आंजे मा मावदोंलै जाया दानो केबो नों मा गेलेदोंलै खिदोंदां नोङो खिदों है खिथा अरे नों आंखौ बुनो नाङा र' थोद थिनदों ना नोङो आंखौ र' साला खिबुखौनो खिबु खिदों होनबाबो दाय जायो मा गथ'लै हो मा गुथु नोङो मा गुथु खिदों होनबानो दाय जायो मा गुथु फिसा नोङो खिदों होनबानो दाय जायो मा जागोन नोंजों nih Yonai Cibu Cibu Pergi bu Yonai मा जाबावगोन बे फाग्ला गथ'जों एसे एदावब्लानो दायो किकुआ मा जाबावगोन बे केपु गोसोजों
हारसिं गेले दे गेलेना गेले हारसिं मा फैयोलै हारसिं गेले र'लै गस्ला खुनि बारिश की मौसम बारिश गिर गया रे बारिश का मौसम बारिश गिर गया रे Bye. Qatar, enggak. Kipu, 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 kipu. Kipu, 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 kipu. Qatar, gar. Ada kipu. Gar, gar. Gar. Gar, gar. Nggak baik dong nggak. Amai mana thằng bay chứ? Thằng bay, amai mana thằng bay? Thằng bay con sợ? Mày tao ngờ. Amai kalau laki dan sama amai. Ai nak apa? Ai biar ya? Ayo, kita nak bayang. Ini ya masa nih? Hah? Masa nih? Gue jangan nang kana. Sir. Hah? Sir. Ai bini hotel ni kambu zakambai. Iya. Kam zakananसो गय जानायाव नांथानानैनो. दै लोङासै? दै होदों. Benet. Tenas माथो फैखांदों. भगवान थैस्रासिगौमोनलाय बाब्राबलायनाय जाबायमोन. माबा गय गोरलै गोरलै जायो जाला मोनला माबा जाया गय गोरलैया फायो बै
산을 부르는 도시였던 거리에 Bye. Ơi này cụt ray này cụt ray này. Ai vừa lằng xin cụt ray này. Có đi. Đi. Ama. Otoman sih. Oka bay da oka. Hey. Ama. Singra din enggak bay. Solda. Yes, tak. Mama misal lagi. Nay. Ile. Sejak. Mama. Dei. Tuh, tuyul sangkar ini tuh. JCB. Kong. Hei. Này là thằng đó. Tuh. Lele ang ikut ini. Enggak boleh kakak gini. Mobil yang duduk, enggak mereka mobil yang duduk. Jadi kok mau buat ini mau permainan media nih mau permainan, enggak boleh media nih mau permainan. Media nih mau permainan enggak boleh. Media nih mau permainan enggak boleh. Ini bel dong, ini. Bel dong, bel. Jangan aja behel. Dia nama permainan ini bah, ini malakan. Ini dia nama permainan kibu. Bermain. Bakri. Milili. Media nama permainan enggak boleh. Kibu. Roma ayu beli. Media ni ma permainan dah di belah. Nengga belah. Media ni ma permainan. Kibu menang.
Kiki wah nagam no tingku. Kabe. Abuinot tatai bina lablang ni. Bima. Sikor. Tuh, nung jai nama. Nung jai ya. Nung jai nama li. Jadi. Jadi. Sikor jadi. Kebayi. Karot. Sikor jananga मिथिबाय गोमायो गोमाया नङा गोबायो गोबायोलै सिकर जाग्रा नामा नों सिकर जायो नामा मिडियानि फोरमायलाय सिकर जायो नामा मिडियानि फोरमायलाय सिकर जायो नामा नों गेलेन्दा Kena senja kena laujubal na kibu kena laujubal ini katum site urla jenggo lalai kena ko ada ora mau urna irwan lai irla ora kan ko den moi tag khijagra anle ore in janu kalian ko Chinese Mela Chinese nukhang nunggu ekdemare khane gurla jenggo nukai Chinese nukhang na arki nunggu nei komen aku ngorla Chinese na nungi khane ko Chinese nusilai bagus arki Chinese खानाय लानानै Koreani खानायजों हस्रोदलायनायजों लेखौ दैया गोलैजोब्बाय दैया थुले थांथुले दैयालै दै गोलैबायलै गिबौ खानाया ओरैलालै Chinese नाङा जों ने बर'आनो जायो जोंना बर' मडेलानो जायो ने नायसथ' Hey, dia gelis jumpa ya dia. Dia gelis jumpa. Ini. Yo, di. Chinese nama lagi. Hah? Tigil ntar ile. Ini satu deh, anggur jual. Deh. Ayo, tanggur. Gua bisa lagi lah. Satu. Ang di kemana apa ini? Satu. Kiri. Bila zawa. Mana? Satu. Ini dia bila zawa.
코리안이 가만히 बादामारि खागुलायबाय बियो बादामालि खागुलायबाय ओंखाम सौखैबायलै जानांला जानांसिगोन थाम्फै ना हाथाया फैलायबाय ना लोगोआ ayo udah senggup
nhưng mà chỉ có gì anh biết chẳng đi lù đi ai mà nhà cô nghe tôi nói về bài chân chỉ để được hay thế à thì biểu gì côรู้sao vậy hả là mình sẽ được cái lời nào đó thôi à muốn không chứ ai không Yedek. Gì đó nó đến rồi. Jaulia rodap. जाय नायदों Jaulia rodapखौ subscribe खालामनानै हो. Gua mana kursa sih. Nice, Jaulia rodap. Thank you so much. Mama kerja ke खानाय सिनजानांसिगोनलै Mama kerja ke sesi. Jaulia rodap. अनलाजों अमा सोमोन जोंना बाब बिराद गोथाव माथो गोथाव मजा गोथाव
ओंखारफिनबाय समाव नेटानो नाङाखै जावलिया रादाब मा ओंख्रि जाखो औ जायाखै ओंखामखौनो जायाखै जावलिया रादाब Trời ơi! Hama. Oh, nunggu. Ara. Buah. Hama. Kutu buni. Hai, ma hatul buni lai. Tang, थांगोन दे थांगोन. Hama. Hama bukan hama. Oरैनोबा हाथाय नागिरो माथो नोंलाय ha? Oh.
गुदे देगिलाय थिगिलाय थाय गिलाय नों सलाय दे हाथाय बुग्रा नोङो बुवा ai thì mày Ê, thì mà khi nào này chứ bạn? đẹp ra đây chứ đi ra đi cô na đi uống khăn này uống khăn này à không không bà mày đi được à không không được Amali dah dua na. Moजां नङा इयो. Ha? ए. Dah hamali ni. मोनसे हटस्पट नायगासिनो गैला इन्डियानि दावलिनि खारस'राना होबाय बोरै जाखो आंना दासो 30 मिनिट 31 50 जाखाबायमोन लाइभानो माबा फाल्तु जादोंलै आंना नेटानो मोजां नाङा नालाय ओंखायनो 5G नांबाबो जागौमोन लाइक संसार ब्रो नेट नाङाखैलै बिराद फाल्तु जादों